हाय आगै आब' आदामोन आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ना। आगैमोनहा आंखौ कमेन्टआव जे नायनो लुगैदों आब' ओमफ्राय लिभ फै माला फैगोन होनना बुंदोंमोन ना। आं लिभ फैनाय जायासै आगैमोन, बेनि थाखाय सरि दे। आङो दा मोनायावसो शुट खालामदों आगैमोन आब' आदामोन। सानाव कार्टुन बानायोना बेखायनो टाइमानो मोना, सानाव सानसे लायो, बेखायनो शुटखौ आङो भिडिअखौ मोनायावसो बानायनाय जायो। आरो आंखौ सिगां समनिफ्रायनो सापर्ट होबोबाय थानायनि थाखाय आगै आब' आदामोन थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय आगै। आरो बिदिनो आगैमोनहा आंखौ उन समावबो सापर्ट खालामलांबाय थागोन ना। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट आरो बेल आइकनावबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर। दौरि दानिया भिडिअखौ नायनोसै आगैमोन। आयौ आब' मदि फैदों, आब' मदि फैदों, आब' मदि फैदों। थैबायलै जोंनि जायगायाव आब' मदिया फैलायलायदों। बिराद मोजांनि खोथा। फै आब' मदि, ओरै फै। आबौ, ओइ आब' मदि, आं नोंनि बिराद गिदिर लोगो आबौ। खुलुमबाय आब' मदि, खुलुमबाय। हे खुलुमबाय थानाङा फिसौ, खुलुमबाय थानाङा। बेसे खुलुमजानो, मानसिफोरजों बाबायसो आङो। आब' मदि फैलै आबौ, नोंजों मोनसे सेल्फि लानि आङो। दे दे आब' मदि केमेरायाव नाहर दे। औ फिसौ दे। जाबायना आब' मदि? औ फिसौ। दे आरो खनसेबाव आबौ। दे जाबाय फिसौ जाबाय। आबौ दे आबौ जाबायबालाय। ओमफ्राय आबौआ मानो दिनै थाबायनानै फैखो? गान्दौलाजों फैबानो जायोमोन ना आबौ। हे फिसौ, बेसे गान्दौला गारियाव गाखोनानै फैबाय थानोब्रा, एसे बायरानि दुनियाखौबो नायलानोसै होननानै थाबायनानै फैबाय आङो। बिदिसो आबौ? औ फिसौ। आबौआ ओमफ्राय दा बहा थांनो नागिरदों? माबा मिटिं जानो नागिरदोंनो फिसौ, बेयावनो थांनो नागिरदों आङो। आंबो थांगोनलै आबौ। औ फैदो नोंसोरबो। आबौ मिटिङाबा मानि सायाव जागोन बेबा? माबा सेंग्रा सिख्लानि मिटिं नामानोलै, आंखौ लिंहरदोंमोन। दा बेखायनो थांनो गोनां जादों आङो। थाङा सानदोंमोन, सेंग्रा सिख्लानि मिटिंसोमोन नालाय, दा लिंहरबाय बले दे थांनांगौबो जाबाय। थाङाबाबो गाज्रि मोनगोन नालाय आंखौ पाब्लिकफ्रा। है आबौ, सेंग्रा सिख्लानि मिटिंबाबो अरजायाब्रा, गासिबाबो फैनांगौ ना। आंहा बारा सेंग्रा सिख्लानि माबा मिटिंखौ बारा होननो रोङा ना, बेखायनो बायोबो आङो, उसुबिदा मोनलायलाङो। जेबो नङा आबौ बेफोर, ओरैनो होनलाबायबानो जायो। दे दा अब्लालाय ओरैनो होनलाबायनानै फैनोसै आङो। औ आबौ औ। दे थांनोसै आङो अब्ला फिसौ। दे आबौ दे। दे दा सेंग्रा सिख्लानि मिटिंआव दसे नुजाहैबानो जाबाय आबौआ। दे आबौ जागोन दे, थांगोन आं। थोद फाग्ला बोरमा फान्थाफोर, मा खिनो नागिरनाय बायदि जथ्र' जोबखोब्रा। थोद फाग्ला आबौ मदि फैनो नागिरदोंनो। मा आबौ मदि? बेलाय मानो फैलाबायनांगौब्रा बेवलाय? थोद फाग्ला नों जेबो मिथियालै, सेंग्रा सिख्लानि मिटिं जानो नागिरदों बेयाव। माथो बोरो मानसिफ्रानो गैया, नोंसोर साथामल'। होद जाम्बा, टाइम जायाखै नालाय फैयाखैब्रा। माथो बोरो सेंग्रा सिख्लानि मिटिं होनलाय, सिख्लाफ्रानो सासेबो गैया, बोरै मिटिं जानांगौब्रा बेवलाय? बेवखि मिटिं जायो नालाय, टेबोलबो गैया सियारबो गैया। मा फाग्ला, टेबोल सियार थाबाल' मिटिं जायो नामाब्रा? फाग्ला सोरखोन्थे नोंलाय आदबा? थोद फाग्ला, थेवबो टेबोल सियार थानांगौब्रा। बा नोङो रायजोआ खोब माहाजोनखाय, रायजोआव टेबोल सियार गंसेबो गैजाया। लेक्सार मारिनो फैदों बेयाव बोरमा फान्थानो। थेवबो थानांगौब्रा टेबोल सियारा, दा आबौ मदियालाय बहा जिरायफैनांगौ जाम्बा? फाग्लाफोर, ना नोंसोर बायदि गाहायाव जस्ल'हरनोसै नामा मन्थ्रिखौ? जस्ल'नांगोनथ' आरो, सिया टेबोलानो गैजायाबा रायजोआवनो। बे फाग्ला बिदिजों जायो, मन्थ्रिखौनो हायाव जस्ल'हरनोसै आरो, फाग्लालाय। थुर फाग्ला, मा बिदिजों जाया जाखो जाम्बा? जाथारा नुदोंब्ला नोंस्रा न'नि टेबोल सियारखौ लानानै दोनफैबानो जायोना बेयाव मदि जिरायनो, जाम्बा आदुआ। लाबोआलां, मा लाबोलाबायनांगौब्रा आंलाय जाम्बानो। गावसोरबो लाबोआखै सालाफ्रा। ओमफ्राय दा आबौ मन्दियाथ' गाहायाव जिरायाब्ला मा खालामनांगौ फाग्लाफोर? मा जिरायबालाय फाग्ला गोनां, गामि गफायाव फैबाय नालाय गामि गफानि बायदि सोलिखानांगोन जाम्बालाय। बिदिब्लाथ' मोजांलै फाग्ला, नाथाय पाब्लिकफोरसो मा खामफ्लायबो गैया सियारबो गैया मिटिंलै बे होनना बुंजायाबानो जाबाय नोंसोरो। फाग्ला बुंग्राया बुंबाय थागोन, जोंलाय मा मिथिगौ, जेराव रायजानो टेबोल सियार गैजानो रोंखायाबा। औ फाग्लाफोर। फाग्लाफोर सिरिथाथ'दो जाम्बाफोर, हनै नाहरलाय हनै। बहा मा जिनिस फाग्ला, हरै नाहरब्रा जाम्बा नोंनि उनथिं। आयौ बाब्रे बाब, माथो बरिया सिख्लाफोर फैगौलै। थोद फसायजानांगोनलै सिख्लाफोरजों, एसे साफा थानांगोनलै र' साख्रियाव लाला नुनायनि। नुवाखै मोखां बोथ्रोंनो रोंबावला फाग्लाया, मासे हिनजावनि फाग्लालै बियो। थोद आरो खिफि हमलायाबो बाव फाग्लाया, बोथ्रोंनो रोंबावला फाग्लाफ्रा मेगनखौनो। फाग्लाफ्रा गलालाजोब्बायलै माथो। ओइ फाग्लाफोर, बोरमा फान्थाफोर, मा गलालाजोबखायसोलाय? फाग्लासो जाखोना माखो बिसोरो जोदोलै, बाराखौबा खिथुआव जोगासिनो जोदोलै फारि गैलाजोबनायनि। साला गलाव दिन्दां, आइदै लेवरा होबाय फाग्लाया।
मिनिलायबावदोंसो बिगुरा नै साला नोंबो ला नों बेथा आइदै लेवरा होबायलै फाग्लाया लागायदोसोलै साला सुवारखौ जोहोलायबावबाय फाग्लाया आच्छा दे बिगुर जोबावलाय हायोबा जोबावलाय जोबावनांगौ नामा औ फाग्ला जोबावलाय दे हायोबा जोबावलाय र' जोना नायनि अब्लालाय खनसे दे जोना हायोब्ला आइदै फाग्ला आथियावगार आइदै माबा आथिंखौसो हमथाबाय फाग्लाया आइदै आथियावगारनो फाग्ला हामदों साला आंखौ जोगोरनि फिसा बिगुर फाग्लालाय साजोब्बाय आथियावगारदो साला जोबावनो आंखौ बेथा सिख्लाफोरनि सिगाङाव लासिंसिं खालामग्रा जोलालै फाग्ला जोथारला दे आंखौ लासिंसिं खालामबाय फाग्लाया खोख्लैनानै बिगुरा बा खिफियावनो दासिम बानायगासिनो सिख्लाफोरखौ र' सालारिखौबो खोख्लैनानै लासिंसिं बानायनि आङो साला सारगौल' दिनदां आइदै फाग्लाया आइसथोबा माबाया आइदै थुत फाग्ला नोंसो जोदों आंखौ गलालै नों बेथा फाग्ला मिलायबावदोंसो सिनस्रि गेदा जागुलायबाय हागोननानै फाग्ला फै आंनि खाथियाव दावबो खाथियाव दावबो आंनि खाथियाव मा हो फै गंनानै दावबोबाव इसेबाव दे ला नों पाबजि आइदै फाग्लाया दासो मोनदों पापरा गोथावना बिराद गोथाव जाबाव नामा थावा नोंनि पापरा खैसिंसिं गोसासाथार जाया आं थावाफ्रा मा बेफोरबायदिखौ जायो नालै फाग्ला नै बे फाग्ला मायनो जाहो बिसोरनो पापर जालाय गोदों फाग्लाफ्रा सानैजों बिगुरफ्रा हात जों जायालै बिसोरनो जालाबाय था आच्छा ओमफ्राय जारौ मोनहा फैजोब्बायना ना फैजोबाखैब्रा फैजोब्बायलै आदामोन ओमफ्राय माबा खान्दा खुन्दा हाफेन माबासो गाननानै फैलाजोब्बायफ्रा दख'ना गाननानै फैबानो जायोमोन ना एसे मोजां नुनायनि मा दख'ना गाननो हो आदामोन मा दख'ना गाननो नोंसोरलाय माथो गामसा गाननानै फैयाखै नोंसोरबो गामसा गाननानै फैबानो जायोमोन ना अब्लाना जोंबो दख'ना गाननानै फैगौमोन ओइ फाग्ला जावजाबायसोलै माथो दोङो सेसखासै माइरे ओंखायनो जाला मोनला बुंलाबाय नाङाब्रा सिख्लाफोरखौ ओरैबा सिख्लाफ्रा अरखि गोजोबखा दे नानिमोन भुल जाबाय जोंबो गानबोआखै नोंसोरबो गानाबा बरजाला दे बुंनायनि सिगां सानै हयै बुंग्रोनांगौ बिदि जाला मोनला बुंनो नाङा देलाय जाबाय जारौमोन ओमफ्राय बोरोथो आबौ मर्जि फैनो नागिरदों होननायालाय फैनो नागिरदोंमोनलै ओमफ्राय माथो दाबो सफैदियाथाय बे गौरां पार्कआवसो जाखो ना माखो बेयावसो जानोबो होनदोंमोन थाव मालाय आदामोन गौरांनि सायावनो थांनोसै गौरां पार्कआव थाव जारौमोन खुलुमबाय रायजोफोर लागाव आखाइखौ रायजोफोर जोंहा सेंग्रा सिख्लानि मिटिंआ जागायजेनबाय आरो बे मिटिंआव आलासि महरै नुजाफैनो हानायानो जाबाय आबौ मदि खुलुमबाय फिसौफोर लागाव आखाइ खबजोब लोगोफोर आरो जों जायखौ टिभि निउस चेनेलावल' नुबाय थानो मोनोमोन बिथांखौनो जोङो जोंनि खाथियावनो कार्टुन भिडिअ'आव नुनो मोननाय जाबाय आखाइखौ रायजोफोर मा बुंबाय थायो नोंसोरलाय दे दानिया बयबो जिरायथ'दो नथा मोनहा माबोरै दं नथा मोनहा गोजोनबाय ना आंखौ कार्टुन भिडिअ'आव नुनो मोननानै गोजोनदोंना गोजोनाखै फिसौफोर आरो बे भिडिअ'खौ नायगिरि नोंथांमोनहालाय गोजोनदोंना गोजोनाखै फिसौफोर गोजोनदोंब्ला कमेन्टआव खोन्था हरनो दाबाव फिसौफोर आरो दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिंआव आब' आदामोन नोंसोरखौबो गासिखौबो बरायजोबनाय थाबाय आरो दिनैनि बे सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिंआव गोबां कुइसन एन्सार सोंनाय फैनाय जागोन आखाइखौ रायजोफोर आरो बे कुइसनानो जाबाय सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव आरो बे कुइसनखौ जों गावजों गावनो एन्सार होलायनांगोन एन्सार होलायनो राजि ना बयबो लोगोफोर राजि आरो जों कुइसन एन्सारखौ मिथियाब्ला आबौ मदिनाव सोंनानै लागोन होख्लाय आखाइखौ रायजोफोर मा बावबाय थायो नोंसोरलाय दे दानिया जोंहा कुइसन एन्सार सोंनाया जागायजेनसिगोन बे कुइसनानो जाबाय सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ मायाव नुनानै मोजां मोनो आरो सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ मायाव नुनानै मोजां मोनो दे दानिया जोंहा बे कुइसननि एन्सारखौ रामोदा बरगयारिया बुंगोन हाबाब थैबायलै दानियाबा आं सोबाव नामा दे रामोदा सिखारनानै बुंब्रा जाम्बा नङाब्ला नोंखौ बोरै नुहुरनांगौ जाखो अडियेन्सफ्रा दे सिखारनानै बुं सिखारनानै हाबाब आं बुंनो रोंगोन नालै बेबा मा होननांगौ जाखो दे फाग्ला नों मा मोनथियो बेखौ बुंदोब्रा नोंनि गोसोनि साननायखौ गोसोआवथ' आंहा साननायानो गैयामोन नों बुंबाय जेला आं एसे एनैब्लाबो बुंलाबायनोसै कुइसना मामोनलाय सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ मायाव नुनानै मोजां मोनो आरो सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ मायाव नुनानै मोजां मोनो बिदिसोमोन नामा आंथ' सिख्लाफोरनिखौ बुंनो रोंला आङो दा सेंग्राफोरनिखौनो बुंनोसै दे मा होननो माने आंखौनो बुंनानै लानोसै आंखौनो आङो सिख्लाफोरखौ महराव नायनानैसो फसायोलै सयथिबो बुंनो थाङोब्ला आखल आखुखौ बाद दोनथ'दो महर साइज बरियाबानो जायो आंनो आखल आखु थाखु लेखा फरायनाय बाद दोन नायब्लानो ओंखाम ओंख्रि गालायलायनाय दै गांगालायनाय सिख्लाखौसो फसायखायो आङो ओमफ्राय सिख्लाया एसे गुफुर जानांगोन आरो गोसोमखौ हले आं बायोलै बरिया साफा जानांगोन आरो थारमाने मा बुंबावनांगौ जाखो बुंनांगौआथ' गैथ'ला एसेनोसै लाव
मा बुंबावनांगौ जाखो थैबायलै सयथिबो मा जाबावगोनबा दे फाग्ला बुंदो नोंनि गोसोनि साननायखौ गोसोआवनो सानाखैमोनलै आंबो साननायालाय आच्छा मा बुंनो सोंबाय जेला कुइसनखौ एन्सारखौथ' होखानांगोन एसे एनैब्लाबो बुंमारनोसै आङो दे सिख्लाफोरखौ आंबो बिराद स्टाइल माने एसे बिराद साइज गुफुर साफाखौल' मोजां मोनोलै आंबो गोसोम सिख्लाखौबाथाय नायनो बाखायो आङो आरो सिख्लाफोरखौ मा बुंनो आङो सिख्लाफोरनि खानायखौ स्ट्रेट होनाय सिख्लानिखौ साबसिन बरियासिन मोजां मोनथारो आरो बे मेगनाव काजल आइब्रु लागायनाय सिख्लाफोरखौ नुबाथाय फिदा जाखायो आङो ओमफ्राय आङो सिख्लाफोरखौ मथिखौल' जि फसायोलै सयथिबो हे बे रान्थें सिख्लाफोरबाथाय थेरेंबाथाय थाजाखायालां बालनि फुरा मथि दांखोलोदो बायदिखौसो फसायो आङो आंखौ बानो हालायलायनाय थारमाने आं लोमजाबा थारमाने बिसिजों बाजानो मोननाय दांखोलोदो हिनजावखौसो फसायो आङो लागाव आखाइखौ रायजोफोर आरो मा बुंबावनांगौ जाखो बेनोसै आरो जाबाय नामा दोनथ'लायनोसै होख्लाय आखाइखौ रायजोफोर मिस्टार खिफि हंला नार्जारिनि थाखाय दे दानिया खिफि हंला जिरायथ'दो दे दानिया एबार मेलेख'आ बुंदो हाब मा बुंनांगौलै बेबा दे सिखारनानै बुंब्रा फाग्ला जाबायना आंथ' जेबो बुंनो रोंखाया जाहैबाय मा बुंनो गोसथोनायबो गैया नालाय आंहा सिंगेलसो दा बेखायनो रावबो सिख्लाफोरखौ फसायफेरनाय गैया नालाय बेखायनो आं बारा मोजां मोनथिया सेंग्राफ्राबा बहा नायनानै फसायो बे कापोल्सफ्राबा आंहाथ' कापोल्सबो नङा आं रावखौबो फसायफेराखै ओंखायनो दा आं मोनथिया आरो सेंग्राफ्रा बहा नायनानै फसायो सिख्लाफोरखौ आसलथे बांसिनानो सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ महराव नुनायनो फसायो बायदि मोनदों आङो एसे हिट जाबाथाय बेखौ थामाम फसायखायो सेंग्राफ्रा आरो मा बुंबावनांगौ जाखो जै एसे साइज सुन्दुरि सिख्लाबाथाय सेंग्राफ्रा फेसबुकाव नाम्बार ज' खाबायबो आरो मेसेन्जाराव फसायनानै आं दा मा बुंबावनो आंबो कापोल्सबो नङा नालाय सिंगेलैसो आङो सिंगेलैनो दंखाय बारा मोजां मोनथिया आरो एन्सारखौ होनो आंबो सिंगेल नङामोनब्ला सिख्लाफोरखौ बहा नायनानै फसायो बेखौ खोन्थानो हागौमोन आरो नोंथांमोननो आं बुंनायाबा मिलायखोना मिलायदियालै बेबा कुइसनफोरजोंबा ना एसे आलदासो बुंखोना माखोब्रा आंलाय बुंब्रेफ्रांबायसोदां मिलायदोंबालाय जाबाय दे एसेनोसै आखाइखौ रायजोफोर मेलेख' बासुमातारिनि थाखाय दे जिरायथ'दो मेलेख' दानिया जों सिख्लाफोरनाव सोंनोसै लोगोफोर सिख्लाफोरा मा मायाव नुनानै सेंग्राफोरखौ फसायो दे दाना बे कुइसननि एन्सारखौ लाम्ब्रि ब्रह्म चौधुरिया बुंदो दे आयौ थैबायलै मा बुंनांगौ जाखो सयथि थैखाबायहाय दे नों मायाव नुनानै सेंग्राफोरखौ फसायो एबा गोसोथोयो बेखौ बुंदे थैबायलै दानाबा उफ मा होनबावनांगौ जाखो आसलथे आंखौनो बुंनोसै आङो सेंग्राफोरखौ कार डिसलार किटचेन थाबासो फसायोलां जै सेंग्राया कार डिसलार किटचेन गैया अब्ला बे सेंग्राखौ फसायखायाबो आङो नायखायाबो आसलथे सेंग्राफ्रा हेन्डसाम जायाबाबो जालायबावगोनसो आंनि थाखाय डिसलार थाबानो जायो डिसलार हले फुरा पारफेक्ट आरो किटचेन हले फुरा पारफेक्ट आरो कार थाबाथ' साबद्रायबावबायसो आंनि थाखाय ओमफ्राय सेंग्राया हले गुफुर जानांगोनलै बरिया गुफुर जानांगोन एकदमबारे नुबानो फिदा जाखालायनाय आं गोसोम सेंग्राखौ लानो बायोलै निग्र'फोर बायदि मोनो आङो गुफुरखौल' फसायो आङो ओमफ्राय दे लामब्रे नों मोनसे खोथा खोन्थानो हागोन ना मा खोथा बेलाय हागोन खोमान्दां दे सोंलाय दे ओमफ्राय नोङो जे कार डिसलार किटचेन गोनां सेंग्राखौल' फसायो ओमफ्राय बे कार डिसलार किटचेन गोनां सेंग्राखौ मानि थाखाय लायो नोङो अन्नानै एसेबाबो फंसेबाबो खोन्थादो आयौ थैबायहाय फै थैया र' दे खोन्थानोसै अब्लालाय आङो नोंसोर बुंबाय जेला आङो कार डिसलार किटचेन गोनां सेंग्राखौ मानो फसायो होनब्ला सेंग्रानाव डिसलार थाखायोबा आंबो बिराद फट' शुट खालामनो मोनगोन आरो फट' साफायनो मोनगोन आरो बिराद हिटनो फट' खेबजानो मोनगोन आरो किटचेन गोनां बयफ्रेन्डखौ लायोबा बहाबा बेरायनो मोनगोन बहाबा थांनो मोनगोन आराम बेरायनो मोनगोन आरो मा ओमफ्राय कार गोनांखौ लायोबाथ' साबद्रायबावबायसो कार गोनांखौ लायोब्ला गोजां बोथोराव आराम दैजिं फेस्टिभेल दुर्गा फुजा कालि फुजा बिसोरथ' गोजां बोथोरावसो जायो नालाय आराम कार सिं गाखोनानै आराम थांनो हागोन आरो बेयाव बे समाव बाइक गाखोबा बिराद गुसुना बिराद गोजाङो ओंखायनो कार गोनां बयफ्रेन्डखौ लानो लुगैयो आरोखि आरो गोलोम बोथोरावबो बाइक गाखोनानै बेरायबा बिराद सान्दुं दाहा दाहि नाङो मोखांफ्रानो खामथाबलाजोबो ना बेखायनो कार सिं गाखोनानै आराम एसे होनानै बेरायनो लुगैयो आरो बेनि थाखायनो कार गोनां सेंग्राखौ जोङो फसायो मा बुंनांगौ जाखो बेनोसै खोमान्दांलै आंनि बुंनांगौखौथ' आं बुंबाय बेनोसै आं बेखौ नुनानै फसायो आरोखि बेनि थाखायसो आं कार गोनां डिसलार गोनां किटचेन गोनांखौ सेंग्राखौ लायो मोनथिनो मोनबाय ना सेंग्राफोर सिख्लाफोरा मा खारनाव कार डिसलार किटचेन गोनां सेंग्राखौ फसायो लगाव आखाइखौ रायजोफोर दे दानिया जिरायथ'दो दे लामब्रे माबायदि मोनदों एन्सारखौ खोनाना सेंग्राफोर कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव दे दाना एबारहाय दाउब'आ बुंदो दे दाउब' बुंलाय दे बुंलाय
आयु मा बुंबावनांगौ दे सयथिबो सेसखासै दे बुंदोब्रा दावब' नों सेंग्राफोरखौ मानि थाखाय मोजां मोनो हाब आंबा मा बुंगोनलै बेबा मा बुंनो माबा साख्रि थाबासो मोजां मोनोहाय आङो सेंग्राफोरखौ साख्रि गैयाबाथाय आं सेंग्राफोरखौनो मोजांखौनो मोनथारा आरो साख्रि गैयै हौवाखौबाथाय आङो बयफ्रेन्डखौनो लाखाया मानि उनावहाय साख्रि गैयाबा रायजो जानो एसे प्रब्लेम जायोना बेखायनो साख्रि गोनां सेंग्राखौसो फसायो आङो सेंग्राया महरा मोजां नङाबाबो जायो आंनि थाखाय केटिएम बेचेलर गैयाबाबो नांलायबावासो साख्रि थाबानो जायो आंनि थाखाय सासे गिदिर साख्रियावला हौवाया बोरायथारनानै हाबा जायाखैब्लाबो दाबायदियाव मोनब्ला बेखौबो लाबावगोनसै आङो मा होनबावनांगौ जाखो दोनथ'नोसै आङो लागाव रायजोफोर होख्लाय आखाइखौ हेलौ रायजोफोर जोंहा दानिया सोंनांगौआ जोब्बाय दा एबार जोङो सोंगोन आब' मदिनाव दे आब' मदि नोङो मा बुंनो सानदों बेखौ पाब्लिकफोरनि सिगाङाव एसे फोरमायनानै होदो दे आखाइखौ बयबो रायजोफोर मानो बुंबाय थायो नोंसोरलाय आखाइखौ आं मालाय मा बुंनो फिसौफोर सेंग्राफोराबा सिख्लाफोरखौ मानि थाखाय मोजां मोनो आरो सिख्लाफोराबा सेंग्राफोरखौ मानि थाखाय मोजां मोनो मालायबा बहा नायनानै मोजां मोनलायो सेंग्रा सिख्लाफोराबा आं मा होननानै फोरमायनानै होनो हाबावनांगौ जाखो मालायबा माखौ नायनानै मोजां मोनलायो बेबा आङो गोदो सेंग्रायाव बारा मोजां मोनलायफेराखैमोन नालाय रावजोंबो दा बेखायनो बारा बुंनो रोंला आङो सेंग्राफ्राबा मायाव नायनानै सिख्लाफोरखौ मोजां मोनो आरो सिख्लाफोरबा मायाव नायनानै सेंग्राफोरखौ मोजां मोनो आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आङो आखाइखौ रायजोफोर होख्लाय खुलुमबाय रायजोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो माबा बारा गोलावबाबो नायग्राफ्रा बायोलै बेखायनो ससेल' बानायनानै माबायो आरो जोङो दे नेक्स्ट पार्ट 2आव लोगो मोनफिनगोन सेंग्रा सिख्लानि मिटिं एबार नेक्स्ट पार्ट 2आव बिराद इन्ट्रेस्ट लाबोसिनबावगोन दे आरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर रायजोफोर आब' आदामोन गासिबो साबस्क्राइब खालामना होलांजोब आरो बिदिनो मोजां भिडिअ लाबाय थागोन जोङो आरो थेंक इउ स' माच लोगोफोर आब' आदामोन रायजोफोर जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जोंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय